मोनसे NGO ना बेक्तिगत जों बुंनो रोंला बेयो रिसेन्टलि मोनसे एलटमेन्ट लानानै फैदों। बे हाया जाहैदों जोंनि काजलगांव मिउनिसिपालिटि टाउन कमिटिनि खाथि एसे सानजा नांजाबनाय आरो जोंनि बे जों जेरैखि बिफां गायनाय बेजोंनो नांजाबनाय हा गासै 1.5 बिगासो दं। दा खोथाया जाहैदों मा डिस्ट्रिक्ट सेन्टारनि आवगायाव अर्थात DC अफिसनि जेसेबां जोंहा खालि हा दं बेखौ जों बेबायदि बेक्तिगत बा NGOनो होनो नागिराखै। खोथाया जाहैदों जोङो 2003आव BTC सृष्टि खालामनाय जाहैबाय। 2004आव जों चिरां जिल्लाखौ मोनदों आरो जेब्लानाखि बेखौ चिरां जिल्ला माने प्रप'ज खालामनाय जादों बे समावहाय जोंनि बे हाया जोंनो बहाय किसुमान मानसिफोरखौ रिकुवेस्ट खालामनानै फाथाय हरफिननाय न' लुदोंमोन किसुमान BTC जायैनि सिगां ओमफ्राय उनावहाय जोङो बेखौ बेबायदिनो जोङो बुजायनानै थिनहरदों। जोंनि दानि बे कलेज खोलाहा साहा जाहा शिलपथा सोनाबहा जादों जोंहा विवेकानन्द सानजाहा बैकुन्ठगाव गासै 700 बिगा माथि 700 माने बिगा हा बहाय जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बेखौ दोननाय जादोंमोन। जोङो 2003निफ्राय अर्थात सरकार जानायनिफ्राय 2019 लासिम बे हाखौ जों बेबायदिनो दोननो हादों। गभर्नमेन्ट हा आरो कास्ट हा आरो अफिसनि थाखाय नांगौ होननानै दोननो हादों। खिन्थु 2020निफ्राय जोंनि सरकारा गैला, गुबुन सरकार फैबाय। फैनायनि उनावहाय जों नुबाय डिस्ट्रिक्ट सेन्टारनि माखासे हाफोरखौ बेक्तिगत भाबै एलटमेन्ट लानाय अनफुफैलायबायनायखौ जों नुदों। बेथ' जाबाय। बिनि बादैबो खोब सेन्टिमेन्टेल खोथाया जाहैदों जोंनि DC अफिसाव हाबग्रा मोखां बे गोजोन हान्जा जेनोखि एलटमेन्ट लाना फैदों बे जोंनि थाखाय मोनसे बिराद दुखुनांथाव जादों। आरो जों खुनु दिन जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि आसे पासे सिगाङाव जोङो बेबायदि हाखौ एलटमेन्ट होनो नागिराखै आरो बिनि थाखाय जोङो दिनैहाय धरना खालामदों। प्रयजन जायोब्ला बेखौ जुदि मानियाब्ला केन्सेलेसन खालामाब्ला गोजोन हान्जानि नामाव जुदि बे एलटमेन्ट होनायखौ केन्सेल खालामाब्ला दिनैनि धरनानिफ्राय बे मोनसे गणतान्त्रिक रायजो राजाफोरनि मोनसे धरना जागोन, खालामनाय जागोन आरो खालामनानै जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हा आरो जोंनि बे DC मोखांनि हाखौ जोङो जेरैबाबो जोङो जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जों बेबस्था लागोन। प्रमान दङ। गोजोन हान्जा इतिमধ্যे एलटमेन्ट आंनि आखायावनो दङ। नोंथांमोनहा दसे उनाव लाना थांदो बेखौ। उननि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि उननि खोथाखौ आं बुंनो हाला। थांनाय एसेम्ब्लियाव आं कुइसन खालामनाय जादोंमोन। कुइसन खालामदोंमोन जे जायनाखि रेभिनिउ बिफाननि जाहा EM बिथां दंमोन आं खालामदोंमोन जे डिस्ट्रिक्ट सेन्टार सिङाव UPPL सरकार जानायनिफ्राय बेसेबां मानसिफ्रा बेक्तिगत भाबै हा मोनखो बिनि लिस्ट बिनि आंनो नाम डिटेल भाबै होनांगौ। आंनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुंदों जे गावनोबो हाखौ होनाय जायाखै बिदि बुंदों। बेखायनो आं लिस्टखौ मोनाखै। आं बुंदों दङ, लागासिनो दङ, बेखौ जोथोन लानांगौ आरो प्रटेकसन खालामनांगौ आं बेखौ बुंनाय जादोंमोन। दा फैयै ओरैथ' जागासिनो दङ। फारसेथिं दा एखेबारे स्वयं जोंनि DC अफिसनि मोखाङाव गोजोन हान्जाया एलटमेन्ट लाना फैबाय। बेनोथ' प्रमान आरो दंबावो एलटमेन्ट प्रमान। दा दुखुनांथाव बे जाहैदों रायजोनि हा। DC अफिसा रायजो नङा होमबा? बिराद खस्थ'नि गेजेरजों जिबन टेग खालामनानै सहिद खालामनानै बिभिन्न जाति गस्थिनि सहायनि गेजेरजों BTC क्रियेट जानाय जादों, दानाय जादों। जोङो प्रथमाव 4 जिल्ला मोनदों, दा 6टा जाबाय, 4 जाबाय। दिनै जोङो जिल्ला मोनबाय हिसाबै बे जिल्लानि खामानिफोरखौ दिनै रायजोआ मोनदांदों। SP अफिस दिनै मोनदों, डिस्ट्रिक्ट सेन्टार दिनै मोनदों। डिस्ट्रिक्ट सेन्टारा जाहैदों जोंहा मोनसे कनसेप्टमोन जे गासिबो लाइन डिपार्टमेन्टनि अफिसखौ बेवहायनो बानायनाय। दा बानायदोंबो, दाबो अफिसबो सोलिगासिनो दं। खिन्थु दिनैहाय जों नुदों जे मोनसे अफिसाव गोबां माने गावहानो अफिस लुनो थाखाय हा नांगौ जानानै फैदों। जोंनियाव 39 साबजेक्ट दङ। दा 39 साबजेक्टआ डिस्ट्रिक्ट सोलिगासिनो दङ। दा निजा बबेया हा नांगौ जादों। दा बेवहाय जोंहा 39टा डिपार्टमेन्टनि जोंहा हा जों बेवहाय होनांगोन। अफिसा फुल जानांगोन। होमबा हायाथ' गोनां जागोन। आरो बेल' नङा, जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ जों मोनसे सानदोंमोन, जोंहा मोनसे भिजन दंमोन। दिनै बे डिस्ट्रिक्ट सेन्टार जागोन। इतिमध्ये बे काजलगाव कनस्टिटिउन्सिनि सिङावनो काजलगाव मिउनिसिपालिटि क्रियेट 2014आव बेखौ बानायनाय जाहैबाय। दा गोबां बेहाय अनुस्थान बिनिस्थान फैगोन। गोबां अनुस्थान बिनिस्थान जुदि फैयाब्ला
डेभेलपमेन्टआ बोरै जानो न' लुबाय थानानै न' गावजों गाव न' लुनानै थाबाथ' बे डेभेलपमेन्ट जायाना नंगौना नङा नोंबो लुबाय आंबो लुबाय बेबो लाबाय बैबो लाबाय बिदिजों न' लुनानै डेभेलपमेन्ट जागोन नामा बेथ' जानाय नङाना जोंनो इनफ्रास्ट्राक्चार नांगोन अफिसियेल नांगोन जोंनो अफिसनि न' नांगोन जोंनो गोबां गिदिर गिदिर बिदि अनुस्थान फैनांगोन इनफ्रास्ट्राक्चार फैनांगोन नंगौना नङा आरो बेबायदि जुदि जायोबासो जोंना बिजनेसा इमप्रुभ जागोन आरो बिजनेस जेब्लानाखि डेभेलप जागोन होमबाना जों बेवहाय जोङो एंगेजमेन्ट जानो हागोन रजगार मोनगोन दा बेफोरबायदि सिन्था बे गतिके जोंहा बिदि मोनसे मास्टार प्लेन दङ आरो गोबां बिदिनो बाहेरानि मानसिफ्रा दिनै इनभेस्टमेन्ट खालामनो हा नागिरफैदों जे आं ओरैबायदि इन्डास्ट्रि बानायगोन आं ओरैबायदि मोनसे आंनो जायगा नांगौ दिनै बेफोर हाखौनो जों मोननो थाङाखै आं बेक्तिगत लाजोब्बाय आरो फारसेथिं दा मा नुदों जे अफिसनिफ्रायनो बिटिसि अफिसनिफ्रायनो मालाबा स्पर्ट्स अथ'रिटिनि अफिस नांगौनो ओरैबायदि अफिस नांगौनो अफिसनि थाखाय हा नागिरो हाखौनो मोना हायाथ' दंखायोमोन मानो मोनाखै बे गावबागाव एलटमेन्ट जाबाय थिग गतिके दा जोंनियाव बेबादिनो जोंनि हाफ्रा खहा जानो नागिरदों बेखायनो जों बुंदों जे जों खावलायगोन सरकारखौबो जों खावलायदों जायफोर हा बेबायदि बेक्तिगत लाग्रा जों बिथांमोनखौ जोङो खावलायदों डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हाखौ दालाथों बे जोंनि थाखाय जोंनि भबिष्यतनि थाखाय जोंहा बेखौ नांगौ बे गतिके जाहाथे जोंनि बे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हाया मोजाङै सुरक्षित जायो जों बेखौ खावलायदों दिनै नोंथांमोनहा नुदों दा मिडिया पार्सन नोंथांमोनहा नुदों बहाय बिपिएफनिल' मानसि गैया रायजो राजा बिभिन्न दल संगठन फैदों बिसिनावबो साननाय फैदों डिस्ट्रिक्ट सेन्टाराव बेबायदि हा बाहाय थायोब्ला बेथ' खोब गाज्रि जागोन बे गतिके बे सेन्टिमेन्टजों फैनानै धरनायाव बाहागो लाफैनाय बाहायदों